Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे गोदान ब्लगआवहाय बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय आङो दिनै बिराद गोबावनि उनावहाय भिडिअ लाबोबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दा नोंथांमोनजों मोनसे बुस्थु शेयार खालामनो लुबैदों आरोना, बिराद गोबावसैमोन आङो भिडिअनि मोखाङाव फैया, माने केमेरानि मोखाङाव फैयो आरोना। ओमफ्राय आङो मा होनना बुङो, बिराद बरिं, अखाबो हागासिनो, सान्दुंबो दुङा, जिफ्राबो सेस सिलाजोब्बाय, माखौ गाननो माखौ मानो जाजोब्बाय। ओमफ्राय आङो दा स्पेसियेल माबा खिन्थानो नागिरदों आरोना नोंसोरनो। आंथ' मा होनना बुंबावनांगौ, आं बे माखौ बुंगोन आरोना। ओमफ्राय दा आङो आंनि बे मा देखायनो नागिरदों आं बेखौल' देखायग्रोनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम, ना मा होनो। भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर। गासैबो आंनि इउटुब फेमिलि आरो भिउवार्सफोरखौ बरायहरबावनाय थाबाय आरोना गोसो गोरबोजों। आङो मा होनो मोनसे अनलाइन पार्सेल बिहरदों आरोना। ओमफ्राय बियो पार्सेला जाहैबाय लंपेन्ट गस्ला नङा आरो दख'नासो। बेयो जाहैबाय क'क्राझारनिफ्राय आरोना, सासे आब'निफ्राय, माने FNF निफ्राय बिहरदों। ओमफ्राय बेखौ आङो मानि थाखाय बिहरदों, स्पेसियेल मा होनो ब्राइडेलनि थाखाय आरोना, माने ब्राइड हिन्जाव गोदाननि थाखाय आरो। मा कालार, माबायदि डिजाइना, बेसेबां लाखो, आं बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर। आं बांद्राय अनलाइननि बुस्थु बायफेरा आरोना, बेनो फार्स्ट टाइम आं अनलाइनाव जेबो बुस्थु बिहरफेरा। बेनो फार्स्ट आंनि दख'ना अनलाइन, आरो गस्ला लंपेन्टबो आं बिदि बिहरफेरा, बाजारावनो बायो आरोना लोगोफोर। आं बांद्राय माने माबायदि फैगोन साननानै एकदम बिहरनो बायो आरोना। ओमफ्राय आं बेखौ माने सिगांनिफ्रायनो नायबाय थानानै दोनखानायमोन आरो बेखौहाय। ओमफ्राय आङो फार्स्टआवहाय बेलेगखौसो बिहरदोंमोन, ओमफ्राय बेखौहाय आङो सोलायजागोन ना जाया फुङावहाय गोदान आपडेट होनायखौ नुनानै ओमफ्राय चेन्ज खालामफिनदों। ओमफ्राय मैया 6:27 गेट गुवाहाटीसिम सफैदों आरोना। ओमफ्राय आब'आ मोनसे बासाव हरफादों आरोना। ओमफ्राय बेवहाय फन हरनानै जोङो गेट गुवाहाटीयाव नेहैबाय, लायबाय आरो। लायनानै ओमफ्राय बिराद अखामोन ना मैयाथ', ओमफ्राय मोनबोबाय आरो। ओमफ्राय बेखौनो आं एसे भिडिअ लाबोनो होननानै लाबोबाय लोगोफोर, गाज्रि दामोन। बेनो लोगोफोर पार्सेला नै आब' रैसुमै आरोना, FNF गोदान आपडेट होबाय थायोना बियो। ओमफ्राय आं नायबाय थायो। ओमफ्राय फार्स्ट आपडेट होनायाव एसे गैया होननायखाय आं बे फार्स्टनिखौनो बिहरदोंमोन। फार्स्टनिया बांद्राय माने डिजाइन गैयामोन आरोना, सिम्पोलमोन। ओमफ्राय नैबे एसे मा होनो गेजेर गेजेराव एसे बेलेग बेलेग आगर लानाय दं आरोना। ओमफ्राय आं बेखौ माबा खालामनोसै, आनबक्सिं खालामनोसै। ओमफ्राय नै सासे आगैया मैया लायनायाव थांफादोंमोनना, जोंनि आनैनि फिसाजो। ओमफ्राय बियो गारि सायावनो नायबोदों आरोना। ओमफ्राय बिसिखानाय, ओमफ्राय थेवब्लाबो नोंथांमोनजों आनबक्सिं खालामनोसै, बिसिखानायब्लाबो। बिदिब्ला नायदो लोगोफोर भिडिअखौ।